Hello everyone, good evening बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर जों दा फैदों इन्टारनेशनेल क'क्राझार ट्रेड फेयाराव दा जोङो सफैबायानो लोगोफोर दा माने जोङो टिकेट काउन्टाराव टिकेट लानो थाखाय रेडि आरोना लोगोफोर जों दा हाबबाय लोगोफोर नायदो नै ओरैजाय साइडआव गथ'फोरनि थाखाय गेलेग्राबो दङ आरो ओमफ्राय दा नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर नै डेक'रेशनखौ बोरै खालामदों रेड कालार आरो बिनि सायाव शाइनिं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेवहाय डेटखौ होनाय दङ लोगोफोर माने 11 डिसेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरसिम आरोना लास्टखौनो होनजासै लास्ट इयारनि थाखाय आरोना अब्ला नायलांदो नोंथांमोना खाबा नै पाहार बायदिसो खाब नायनांसिगोनलै आब' बैखौ मोजां मोनबाय आं खाबखौ हाय माबोरै जाखो र' मा र' बै खाबखौ मोजां नुथारबाय माथो काप लानायखौ दोनथ'नानै माने जोङो एसे बेरायग्रोनोसै बोरै होननानै दा माने जोङो जयैनो स्टार्ट खालामबाय आरोना बेरायनायखौ नैबेयाव फुरा आसार गोजा आरोना ओमफ्रायहाय नैबेयाव दङ जुथानि थाखाय आरोना गासिबो लेडिसफोरनि थाखाय नायदोनै लोगोफोर जि मोजां दङ आरोना नायनो हागोन नै नोंथांमोना ओमफ्रायहाय उन्दैफोरनि थाखायबो दङ आरोना लोगोफोर दा नुगोन र' उन्दैफोरनि थाखायबो दङ नैबेवहाय दङ आरोना उन्दैफोरनि थाखाय थ' मामिनि थाखायबो नायदोंमोन ओमफ्राय फिसाद्राय बबेयावबा देरद्राय बेबायदि आरोना माने लानाय जायासै आरो नैबेफोरो देरद्राय गोजामोन ओमफ्राय बाखि माखासेया फिसा गोजामोन आरो बेस्रा गथ'आ एसे नायदोंमोन आरोना नायदो नै लोगोफोर नोंथांमोनाबो नायनो हागोन मालाय जाय बोरै बायनायाव मुखुबथार आरो बहुद भिर आरोना भिर जादोंमोन मानसिफोरा बेसेबां लिरदों बेवहाय बेखौ जोमग्रा गोजा आरोना बेयो लेडिसफोरनि नै सना मालाया माखौ बोयोल' खानाया आसुरितसो बोनायल'खा नै ब्रेसलेटआ आखायाव गानग्रा थ' बेलेगाव नायबावनोसैलाय दा माबानोसै फै नायदो क्लिप गोजा फैदो मा रागद' इहा मणिपुर नायनांसिगोन र' नैबाव एसे सना माला नायनो लाजोबनोसो लुगैबाय आं मालाखौनो जि मोजां दङ र' फनी कितने के है ले 600 ओ ये वाला देखो नहीं बन इधर आइए उन्दुनोसै फैदो मा गफंनायसो उन्दुबाय फै गफंनायसो मा फै फैदो ओरै थांसै ओइ नै बेग दङ नै मोजां बेग दङ नै लोगोफोर दा फारि दिन्थिलांबाय थानोसै आङो हाबबोगासिनो आरोना जोङो माने एक्सप'आ गिदिरानो नोंथांमोनाबो माने सोरबाफोर फैयाखैब्ला फैनो हागोन आरोना बहुद नै लेडिसफोरनि थाखाय गुदुं सि दं दुपाट्टा दं बालिस कभार दं फिक्स रेट दङ आरोना फिक्स रेट दंखाजोबो
मोजां मोजां आरोना लोगोफोर गथ'फोरनि थाखायबो गेदेरफोरनि थाखायबो नों मा रोखोमनि नांगौ नाइटि नुइटि गासिबो मोनजोबो आरोना लोगोफोर जों बायग्राफोराथ' बिराद मोजां मोजां दङ आरोना नों मटा लानोना हालका लानोना दाम खमनि लानोना दाम गोसानि लानो लोगोफोर दा नै माने जोङो हाबनाय समाव बे दखानाव माने बारा भिर जायाखैमोन उनावहाय बुहुद भिर जादों आरोना लोगोफोर नायनो हागोन नै नोंथांमोना नायलांबाय था आरोना लोगोफोर मोजां मोजां दंसो गारथारो दखानि जाबाय आहा दखानि लांफैद' नै जोबनोसै क'क्राझार एक्सप'आ मोजां बिराद गिदिर 200 ने फाहारबावसो माथो लांफैद' जोबनोसै होनदो नै मोजां नुदोंथ' बेखौबो ए ब्लेक कालारखौसो फसायबाय नै 200 ने फिक्स रेट रेटआबो मोजां आरायस'निबो सुइटार दं माथो नै नैबे 300 गुदुं जाथारगोन आरो नै $250 नैबे $250 लाय लोगोफोर दा आङो जेखौ नायदों बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामफाबाय थ' नोंथांमोनाबो आं नायनाय नुफागासिनो दं नङा होनब्ला अब्ला भिडिअखौ स्किप खालामनाङा लोगोफोर आरोबाव नुनो मोनबावगोन नैबेया फिक्स 100नि मेरला कालार दं आरोना माखौ लानो लादो नैबे मोजां ना आपेल कालार औ पिंक आं बै मनिपुरि मालाखौसो फसायनानै दं दा माबायनोसै आंनाथ' बे दाखालि $750 फिक्स लादो परमजित मोजां नुथारदोंथ' लादो जों बे बिबार होननायनि बिसालाव हाबनानै बेखौ गानलाय फटक लानानै फैदों नैबे गुदुं जाथारगोन एकदम बैबो गुदुं ओमफ्राय सुवाबो स्र' खारोमोन नैबे सलाबो मोजां जाथारहाय नै हौवा लाग्राया सुइटार दङ नै ब्लाउस आखाइ गोलाव नै बियो ब्लेंकेट गोजा नै बेडशीट ब्लेंकेट मोजां आरोना नै आरो ओरैबो दङ नै नायफैद' आब' मोजां ना ओरैनिया बिराद मोजां कालारा मामा इधर बिस्तर है बिस्तर आ जाओ मोजां ना मा नै जिरायदो बेडबो जायो नै सफाबो जायो ए हामा बिदि हामा नै बियो बेडबो जायो सफाबो जायो ना आवगायाव बेखौथ' बायनो होनबाय थादोंमोन ओमफ्राय फिसाद्राय सानना बायासै आङो आवगायाव 11,000 12,000निबा मोनलांसिगौमोन आङो ए सोंनाय नायनोसै र' बेसे फल्ड खालामजाग्रा आरोना नै सफाबो बानाय जायो बेडबो बानाय जायो अंदर है जो वो प्लाई है साइड में प्लाई है वो डिफरेंट मॉडल का है वुड मिलेगा आपको मोजां मा गुड क्वालिटी है बायनो इस पे सेवर के लिए बहुत बढ़िया है गेस्ट के लिए भी बहुत बढ़िया है
नायनोसै आहाबो सफायाव नायदो दसे जिरायनोसै मेंबायबो ना मोजां जिरायनायालाय मोजां नंगौना नङा लानोसै ने मोजाङै मोनसे लांसै बिराद मोजां मोनदां जाबाय हवाइटखौनो बोरैबाबा साबसिनबो नुदोंना एसे साफासिन नुदों मारैबा माबासो फुनायनाय गोजाम जामसै साफासिन नुदों मेरला कालार दङ आरो कालारालाय काप लाबाय नै काप ब्रास ओमफ्राय राबार लाबाय आरो ना मोननै जाबाय दा आब' परमजित जाबाय थांसै बाय बाय थांसै फैसा नोंसिना थफ्लाया बेसे बुरजा जाखो थफ्लाया मोननै लाबाय ने कापखौ फैदो लोगोफोर आंहा जास्ट बेरायनोल'सो थांदोंमोन अब्लाबो आङो बे कापखौ फसायनानै लाबोबाय आरो नै जा फिरफिलि गाखोफिनबाय दा न' फारसे थांफिननोसै मोनाबायबो आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माबायदि नुनो मोनखो एक्सप'आव थांबाय जिहेतु नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय ओमफ्राय लोगोफोर जों जे सफा चेयार आरो बेड नायदोंमोन थ' माने जोङो बेफोरखौ लाबोनाय जायासै आरोना उनाव बायसिगोन साननानै लाबोआसै जों नायनानैनो माने दोनबोफिननायसै आरो औ नोंथांमोनाबो फैनानै लांफैनो हागोन आरोना मोजां दङ आरोना गोजां बोथोरनि जिहेतु कम्बलबाबो लंपेन्ट गस्ला सुइटार गासिबो मोजां आरोना लोगोफोर नोंसोरबो लांफैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो